गाइसमोन नोंगुमैया उन्दुगासिनो दं ओमफ्राय मा खालामगोन आं दिनै नोंगुमैखौहाय दारि हग्राखौ लाबाय आरोना आङो मा होनो फेसबुकआव सिख्लाफ्रा बेखौ नोंना दारिया साइज जारा दा होनहरबाय थायो दारिखौनो दोनला आङो बेनिखौ दिनैहाय सिनख्लाबना होजोबनोसै आं नै माबायदि उन्दुगासिनो अभी मजा आएगा ना भिड़ो No, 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 no. मा खालामदों नोङो? मा खालामा नोंखौ नायदां दाबो सिखारला नोङो Jangan gila. Belum bener. अब देख तू अब तू गया बेटा अब तू गया तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे Raga semuanya guys. Jangan gila. Ayo, ini karena मार साले का खोपड़ी तोड़ साले का